खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो दासो माने बे भाइरेल जासावनाय माने नैबे सावथालनि थाखाय आङो फंनैसो दिनैहाय माने बिबुंथि लादों मानोना दिनैहाय बेबादि बयबो माने बेबादि निउसखौ नुनानै मानसिफ्रा बयबो सोगोमदों बयनिबो गामियाव दा नोंथांमोनहा बयबो नुखाबाय आरोना माने बे सावथाला माबादि दिनै जों बर' हारिखौ माने माबादि नेवसिदों माने बखिदों आरोना दा बेनिखायनो जोंहा मोनसे माने नियम होननांगौ नामा जोङो माने अनबा अनख्लाबो आरोना माने बेबादि जोंहा मोनसे माने राव दङ आरो दा बेखौ लानानै बिसोरखौ दिनैहाय जों बर' हारिया दिनैहाय जेनेबा लेबार हिसाबै बै समाव लाबोदोंमोन दिनैहाय बे समाव बिसोरो लाबोनायाव बेहाय माने थानो खाबु होलांनाय हिसाबै दिनै बिसोरनि फिसाबो अरबाय ओरै मानसिफ्राबो बांनायनिफ्राय बांबाय दिनै बेखौ लानानै दिनै बिसोरो थानो मोनबाय नालाय दिनै खाबु मोननाय हिसाबै दिनैहाय माने जोंनिफ्राय बारा माने बे मोनसे जाखांबाय आरो बिसोरनाव माने जोंहा बै समावहाय माने गोदोनि आबौमोनहा होनदों आरोना माने सावथालफ्रा माने बै समाव माने हाखौ बिराद सिफायनो बायामोन आरोना जों बर'फ्रा माने मिनिसोमोन जाहैदों बै समावहाय हाखौ माने जार्मान बारि बिदिनो नाना रोखोम थुरिबारि नैबे जोंनि कुसुगाव समस्ति क'क्राझार डिस्ट्रिक्टआव माने बेबादि गोबां सावथालफ्रा गायग्रा मोजां बिसोरो आवग्रिना लाजोबनाय जादों आरोना माने जों बर'फ्रा दिनैहाय बेफोरखौ माने आवग्रियाखैमोन आरोना दा जों बर'फ्रा बेखौ नुनानैसो दा बिसोरखौ माने दा गोसोआव सानो आरोना हाया बिसोरना मोजां होननानै जों बर'नि सायावबो माखासे मानसिफ्रा बुहुल खालामदों बै समावहाय आरो दिनै सावथालफ्रा दिनै माने बेबादि दिनैहाय गावसोरो माने खर'आव गाखोबाय जेनेबा जों दा बेखौ नुनो मोनबाय आरोना दिनैहाय बिसोर लेबार हिसाबै दिनैहाय जोंनि जायगायाव थाफैनानै बिसोरो दिनै मुंसे खोथा होनबावबाय आरोबाव दिनैहाय माने बिसोरो मा खालामदों मा खालामाखै ओरैहाय बेराफारसे बर'फोरखौ अयथासार खालामदों बै समावबो माने बै समाव जों उन्दै समावथ' माने बिसोरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओरै जेन'बा कुसुगाव समस्ति बे एरियायाव माने फुरा माने दावराव जानानै बै समाव होदों जों बर'फोरखौ दिनै बे होनाय समावबो दिनैहाय जोंनि लिडारफ्रा दिनै जेन'बा जोंखौ माने दोनबाय आरो दोननानै दिनैहाय लिरिफआव जेन'बा थाहैनांबाय जों गैयाबाबो 5-6 बोसोरा जोङो लेखाबो फरायनो मोनाखै बै समावहाय जोंथ' 5-6 बोसोर जानानैसो जोङो माने लेखाखौ फरायनो मोन्दों माखासे बिदि समावनो बैसोआ माखासे बारग'लांदों जोंना माने जोङो एसेबां माने बेबायदि खाबु मोनाखै आरोना बै समावहाय जोङो फरायनाया आरो बिदिनो माखासे खोथा दङ बै समावहाय माने बेखौ लायै लानानै ओरैहाय माने लिरिफनि फैसा मोनगोन माबा मोनगोन होननानै जोंनि बर' लिडार्सफ्रा माने बै समाव फैसाबो खांदों गैया माने जों दासिमबो बे लिरिफनि फैसाखौ जों मोनाखै आरोना दा बेखायनो जोङो जोंनि बर' लिडारफ्राबो एसे साननांगोन माने जोङो दिनै गुबुन हारिखौ नुयो दिनैहाय बिनि उनाव जेन'बा दा बांगाल दावराव जादोंना बर'फोरजों दा बिथांमोनहा दावराव जानाय लगे दिनैहाय बिसिना गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे अनसुंथाइ मोनदों जोंहा बै समावहाय माने बेबादिनो सावथालफोरजों होजानाय समावहाय जोङो मा मोनदों जेबोखौ मोनाखै सानना लाजाबाय जोङो थिं गंसे मोनाखै दिनैहाय मोसौ मोसा थैजोबदों बै समावहाय न' सावजादों जों बेफोरबायदि दुखुखौ सानहरनानै जों दा माने बेखौ एकदम गोसोखौ बोरैबा मोनदों आरोना जों उन्दै समाव जों दाबो गोसोआव दङ माने जों खारनानै माबादि थाहैनांदों बे समावहाय जोंहा माने ओरैहाय गोजौआव जोंहा बर'नि जोंहा NDPफोर जोंहा बिथांमोनहा माने खस्थ' लादों बे समाव सोरबा थैदोंबो बिथांमोनहा बे समावहाय माने जों बेखौबो नुबावदोंसो दिनैहाय माने बे समाव लाखिदों माने साबधान खालामदों माने बे समाव बिसोरखौ गिनानै बे समावबो सावथालफ्रा माखासे थानांदों दा बिथांमोनहा माने बिसोरबो माने नाजागासिनो दं दाबो माने जों बर'फोरनि थाखाय मोजाङाव लाबोनो खिन्थु जोंनि बर' लिडारफ्रा माने माखासे माने दासिमबो गोरोबै समाव आरोना दा बेफोरबादि गोरोबैखायनो दिनैहाय दा बेफोरबादि जोङो माने मालाय जाथिजों जोङो बेबादि माने रायज्लायजाबावबाय आरोना जोंहा माने बै समावहाय माने एसे बावैसो जों खोनानो मोनदों जेन'बा जोंहा नैबे जेलाव थानाय जायनाखि जोंनि बर'नि लिडारखौनो जों साननानै लाजागौ जों सार रन्जन दैमारि बिथाङा जे होनदोंना
दिनै बर'आ खौसे जायाबा दिनैहाय मुंबो माने मुंलाम्फा गैला बेफोरबायदि भाषाखौ जों खोनादोंमोन। दिनै नंगौ दिनैहाय जोङो बर'फ्रा खौसे जायाबा जोङो बेबादिनो दिनै एसे गाबोन एसे जोङो बेलेग जाथिफोरजोंबो जोङो बेबादि जों सावरायजानायाव माने जोङो फैबाय आरोना। बेखायनो जोङो जाहाथे लिडारफ्रा बेखौ माबा मोनसे खालामदो। आरो दिनैहाय जों खोनानो मोनबाय दिनै बे सावथाल जाथिफोर जिखुनु बिसोरनो दिनैहाय जुदि ST जोंहा दाबिगासिनो दङ बिसोरो जुदि ST मोनोबा जों बर'फोरखौ माबादि सामलायगोन बिसोरो माबादि खालामगोन। दिनै संख्याबो दिनैहाय जोङो बर'आवनो दिनै खम जोङो सानना लाजायो बेराफारसे जोङो माने बेलेगफोरखौ लायोबा जोङो माने बिसिना माने गासैजों जमा जायोबा माबा मोनसे जों दिनैहाय जायो आरोना। दा बेनिखायनो जोङो साननानै माने जोङो माने गोसोआव दासिमबो गाबनाय फैयो जेनेबा जों गोसोखांहरो माब्रै जालांगोन दिनैहाय जों बेबादि दिनै बे सावथालाबो दिनै माबादि बर'फोरखौ बखिदों आरोना। दा लोगोफोर आं बे भिडिअखौ बेखिनियाव दोननो सानबाय माने जोङो गोबां साननांसिगोन जों लिडारफोरा सानदो माने माब्रै सामलायगोन माब्रै बा मोजां जागोन बेखौ गोसोखांनानै जाहाथे जों बर' हारिया माने बिदिनो जोंनि मोननांगौ जा थांखि जोङो बेखौ मोनलाङो आरो बे थांखिखौ जाबासो जोंनि नैबे बर' माहारिया माने मोजाङै जोङो जौगालांगोन। आरो दा आं बेखिनियाव दोननो सानबाय माने गोबां आंनिफ्राय गोरों गोरोंसिन जेन'बा गोबां इउटुबारफोर दङ दा बिथांमोनहा मोजां मोजां बुंदों खोनादों दा माबायदि बिथांमोनहा माने खोनाबानो बिसोर मोजां मोजां दिनै निउस लाबोयो माने बेखौ नायबाय थायो जोङो माने माबादि जोङो बर' हारिफ्रा माबादि सामलायजादों माबादि सोर गाज्रि मावदों सोर मोजां मावदों जोङो दा माने जों बर' माहारिया बेफोरबादि मालायजों सावरायजानो नांला। दा बेनिखायनो जों बै सावथाल जोङो बेखौ जाहाथे माबा मोनसे राहा खालामनानै जों बेखौ स्टपआव दोननो हायो जोंना बेखौसो साननांगौ आरोना। जाहाथे जों बर'फ्रा मालाबाबो गाहायाव थानाङा बे जोंनि बर'फ्रा माने जोंहा बेहायनोखा मोनथाया आरो जोङो गुबुन आरो राहा गैया। जोंहा आरो मा बेलेग दंबावो दिनै जोंखौ बिराद गाज्रि होनदों दा बिथांखौ जों दा स्टपआव दोननो हाथारनांगौ बिथांमोननि रायलायना माने बिराद बेलेग जाबाय ओरैहाय जोंनि एरियाजोंबो गोबांथार बेबादिनो सावरायो सिरि सिरिनि एकदम बर'फोरनि थाखाय। दा राजोबो आं बेखिनियाव दोननो सानबाय नोंथांमोननि गेजेराव बिदिनो आङो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागासिनो दं। स' लोगोफ्रा बे आंनि चेनेला माने गोदानै फैनाय दा नोंथांमोनहा बे चेनेलखौ नुबाय बायनानै जाहाथे साबस्क्राइब खालामो बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाना फैबा नोंथांमोनहा जाहाथे नुनो हानाय बादि एसेनोसै।